like kilo to बरायबाय नोंथांमोनखौ आंनि नैबे चेनेलाव गासिखौबो फिन खेबसेबाव वेलकाम आरो सासे गथ'आ आंनो खारबोगासिनो दं आरोना नैबे गथ'नि मुङानो जाबाय मप्रिम नोंना मा नामलाय आंना औ माबासो ओरै नायना बुंदा मा होनदोंमोनलाय बांकिमोन दा मप्रिम औ मप्रिम सरगयारि मानो खालांखो ओमफ्राय मानो खालांखो फैदोरा ओरै बायदिसिना लायनि सानैजों सेन्देलानो थाबोदों ना फाग्लासोलै ना दा नों आंजों फैनानै माबायदि मोनखो गोसोखौ औ आंजों थाफानानै गोसोखौ माबायदि मोनखो नोङो गाज्रिसो मोनदों ओरै नायब्रा केमेरायाव दे बायदिसिना बुंलाबायलाय रायलायलाय दे मानो नाया नोंखौबो एसे ओमफ्राय बरा लायला नों दिनै आंनो बराथ' गैगोन ना गैयालै ओमफ्राय नोंना बिमानि नामा मा नाममोनलाय थबिनखौसो बिमानि नामालै बिमानि नामा थबिन बिफानालाय बिफाना औ थबिन ओमफ्राय बिमाना थाननाबो थबिन थैस नङा गोरलै नों थगायबायगोन आं थगायाखै सोंहैदो नोङो सयथिबो थगायमाराखै दा थगायाखै आङो आदसा नों फुरा गोजांबाय ने नों फुरा गोजांदोंना गोजाङाखै माथो थफि हमखो नों आङो हमफ्लादोंसो देन्जार जाबायलै नों गथ'आ ने देन्जार जाबायलै नोङो मोसादोब्रा दे मोसाखांबाय ने जों मोसाखांबाय आयै जोङो नैबे दुब्लि बारियाव दङ ओमफ्राय नैबे जि लामा खाथियाव दङ जोङो ओमफ्राय बैनि लामानिफ्राय फैनानै बेखांदों आंजों नै थैस फाग्ला आंखौ मा जायोमोनलाय नों बिखां खि आंखौ गोसोखाङो होमबाबो गोसो लाला गोसो खाथियाव हायुबालाखि खोनाफेरि गान मोसालाय दे सब्रिम खोनाफेरि गान मोसालाय Sapuna pani miso sa sapuna pani moso sa haguna paki dilo like kilo like care खालामना हरदो थ' बेनो आरोना जोंनि माबा न' खाथिनि लकेसन आरोना बियो जों दायो अफाय दङ सब्रिम जोङो दायो नैबे जिलांगोर खाथियाव दं दायो नै जायगाया साफा मोजां ने जायगाया साफा मोजां नै बिलाबो दंजोबो गासिबो बिलाबो दंजोबो गासिबो लाय ज' माइखौ हाजोब्बाय जों गोबां गोथाव हमदों ने जों गोबां गोथाव हमदों मेरला मोनदों बयबो ओमफ्राय हारसाफ्रानो हमलायाबो मायाबो ओमफ्राय गोसोखौ ला जोंनि बे माबायाव दं बिनाबारि खाथियाव माइ हाखानायाव बे ओमफ्राय नैबे जि लामनो थाफैदों जोंहा बै जों न'निफ्राय जोंहा ओंखाम गोरलै जानो नागिरदों मा ओंख्रि थाय नोंसिना मा ओंख्रि जागोन जोंना मा ओंख्रि जाय मोनसे नांगौ खोन्थाहैसै ओमफ्राय ओंख्रिखौ खोन्थाहैसै आं र' बाथा आं खोन्थाहैनि आं ओंख्रि खोन्थाहैसै होनदों ओरैनो हरलाय थाबाय
ओंख्रिया खोन्थादोब्रा दे थुदो गाइसमोन ओंख्रिया खोन्थादो गाइसमोननो खोन्थादो खोन्थाद' खोन्थादो दे गाइसमोननो खोन्थाहरद' मा ओंख्रि बे नायलाय हांसो एवनाय लाब्रा होनदो अनला ना खोन्थादोब्रा नै नोंसो खोन्थानांगौथ' मा ओंख्रि हो नैबे मा बेदर बेयो औ दा बेदर हांसो बेदर बै खाथियाव थांब्रा नोङो नै हांसो बेदर ओमफ्राय बायु ओमफ्राय अमायालाय बोरैथो संख्रि ओमफ्राय बे सालाय ओमफ्राय बे माबे बे खोबग्रा ओमफ्राय बे ना ओमफ्राय बे सालाय ओमफ्राय ओमफ्राय अनलायालाय ओमफ्राय मैगंफोर बिलाय माबे नैबे सबाय नैबे लाब्रा बे लाबा बे सबाय ओमफ्राय मैथा नाफाम नैबे ओमफ्राय बेलाय बे मा जिनिस बे दै खालाय दा जों मल जासिगोन नङा होमबा जों जासिगोन बिराद गोथावनो एसे लोंस्रिलायनानै ओमफ्राय नोंसिना नों उन्दुग्रा अबहायमोनलाय औ थाबायदो अबहाय थ' नंखाय उन्दुयोमोनलाय